जुदि गावखौ बुंना लानो हायो बेनिफ्राय दुनियाव गाज्रिसिन आरो पापिसिन मानसि थानो हाया आङो बुंखाबाय दिनै ओंखायनो बबे जायगायाव मा दागो मावबोदों जों रोखायै फोरमायनो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोङो दिनै लाइफआव फैदों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै थियेटारनि रुल मोनसेबो फल' खालामनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना दाबसे जायगायाव दोननायाव दाबसे जायगायाव मिट जाफैयो जेरै सेलेखा बाजाराव बिथांमोना जोङो लैनाखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन नेरसोनखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन हरनि गेजेराव बिथांमोना मोनसे न'खरावनो मिट जादों थ' बेखौ जों दिनै भुगिबोनांदों बा खोनासंनांदों जोङो फार्स्टआवनो गिबियावनो आं बुंनोसै देग्लाय 2023 सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन आलायारन थियेटाराव एक्टर हिसाबै लिनाया एक्ट्रिस हिसाबै जोंहा एक्सट्रा मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन जों नटारि खालामखादोंमोन गिबियावनो बिसोर जोंनि न'खराव फैनानै मोनसे रिकुवेस्ट खालामफैदोंमोन मालिकआ बिनि थाखाय आरो किसुमान खोथा होनायनि थाखाय एबार आंनि एग्रिमेन्टखौ कर्ट एग्रिमेन्ट खालामब्लासो आं मानिगोन होनना बुंनायखाय बे एक्सेप्ट खालामदोंमोन लोगोफोर आङो दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन दै आलायारन थियेटारनि सायावहाय लिना ओमफ्राय नेरसोन आलायारन थियेटारनि बिगोमा मा जादों बेफोरलाय लासिं गाव गावनि प्रेस्टेजनि बाथ्रायानो थाला बिसोरनाव माने आलायारन थियेटार बिगोमानि लोगोसे बिथांमोननि जायफोरनाखि दैदेनो आरो लोगोसे एक्टर एक्ट्रिस लिना लोगोसे फंबाय नेरसोन बिथांमोननि गेजेराव दिनै मोनसे क्लेसिं जागासिनो दं आरो बे ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दं दा बेनि सायाव आङो ओरैबायदि खालामबा मोजां जागोन आं बेखौ बुंनो नागिरदों दा रायजो राजाफोरखौ मानो कनफिउस खालामदों रायजो राजाफोरखौ मानो गोनो गोथो खालामदों दिनै नोंसोरनि गेजेराव जालायदों नोंसोर बिदि माने मिडियाआव फैनायनि मेन जाहोन मानो थानांगौमोन नोंसोरनि भिक्टरि खोथाखौ दिनै नोंसोर माने समायना खालामना लानो हादिया दिनै फेमास सारा माने ससियेल मिडियाआव मिथिबाय होमबा जोङो दिनैनि सायाव बुङोबा जों मा बुंगोन जों सोरखौ दा दसिगोन ना आलायारन थियेटारनि बिगोमाखौनो दसि मारगोन बिथाङानो मोजां गाइड खालामा बिथाङानो मोजां लिड खालामा बिथाङा मावथिफोरनो थाखा फैसाखौनो होमारा होननानै जेनाखि मोजां रोखोमै होआ होननानै जेनेबा लिना आरो नेरसोन मोनहा बुंबाय फारसेथिं दिनै बुंबाय कि आलायारन थियेटारनिफ्राय जे बिथांमोननो माने नांगौ बायदि माने थाखा फैसाखौ समावनो माने बिसोरनो मास जोबबासो होयो होननानै आरो बिथांमोननो होयै थाखाय दासिमबो मास मोनसे ना बेसेबांबा दंमोन होननानैबो बेखौ माने दिक्लार होबाय आरो दाना ओरैबायदि बाथ्रासो बुंलायबाय बिसोर सिंनि बाथ्राखौसो बुंफुलायबाय माबा गेसाव गोफोन बाथ्राखौसो गावजों गाव बुंफुलायनानै लासिं जोंनि बर' समाजाव खालामनाय जाबाय स' बेथ' मोजां जायाखै आंनि साइडनिफ्राय बुंदों आङो जेन'बा नोंगौ एक्टर एक्ट्रिस होननानै बिथांमोनखौबो लिना आरो नेरसोनखौबो गनायो बिथांमोनाबो गावसोरनि बुंबाय नांगौबा आयेननि राहा लागोन एग्रिमेन्टनि थाखाय बिथांमोना कर्टआव उदालगुरि कर्टआवहाय बिथांमोना मा खालामदों होनना बुंदों एग्रिमेन्टखौ लादों नटारिनि गेजेरजोंहाय अके वेलकाम दा दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बेखौसो बुंनो नागिरदों नोंथांमोना मोननैजों बिदि गोजान थालायनानै प्लेसमेन्ट होलायबाय थायालासेनो नोंसोर मोनसे ज' जालायनानै नोंसोरो बेफोरखौ सबखौ माने समाधान खालामनो हालायला नामा बा आलायारन थियेटारनि बिगोमाफ्राबो जेन'बा नो डाउट नंगौ नङा जोंथ' मिथिया खारन जों पाब्लिकसो जों दा खोनासंगासिनो दं नङा होमबा नोंसोरनि बाथ्राखौ जों खोनाजोब्बाय दा गतिके नोंसोरो बे गोख्रैनो बेफोरबायदि प्लेसमेन्ट बन्द' खालामनायखौ बन्द' खालामनानै नोंसोर थाबैनो नोंसोरो मोनसे जायगायाव जमा खालामनानै ज' जानानै नोंसोरनि केसफ्रा समाधान जानांसिगौ दा लासिं जायो बिदिया बबे माबायावहाय जेन'बा बबे आफादावहाय एबा बबेबा मोनसे मा होनना बुंदों एस'सियेसनफ्राव बेफोरबायदि फिसा जाथाया जाया नङा जाखायो बेखौ बयबो मिथिगौ नाथाय नोंसोरनि गेजेराव जेन'बा नोंगौ गोरोन्थि मावबाय हयथ' लिना एबा नेरसोना मावबाय हयथ' आलायारन थियेटारनि दैदेनगिरि बिथांमोनहा गेदेमा बिथांमोनहाबो मावबाय अके मानिना लालायदो ना दिनै नोंसोरो बेफोरखौ ससियेल मिडियाआव होलायाबालानो नोंसोर मोनसे जायगायावहाय जमा जानानै नोंसोरो प्रब्लेमखौ समाधान खालामलायदो जेसेनो नोंसोर गोजान थालायगोन गोजाननिफ्राय गोदाव सोरावनो गुबुननि मानसिफोरजोंनो मा बबावबा मा होनना बुंदों आमेरिकायाव थांबा आमेरिकायाव थानानै ओरै बिटिआर थानायजों जालायनायफोर बायदिसो मोनो आं बिदि रायलायोबा नोंसोर बेसे गोजाननि मानसि बिटिसिनि मानसि नङा होमबा स' गतिके नोंसोर मानो गाव गावनि गोरोन्थिफोरखौ जुदि निमाहा होलायनो हायाबा गोरोन्थिखौ जुदि सुद्रायलायफिननो हायाबा सासे मानसिनाव जेरैबायदि जैगथा थानांगौमोन बे गैया जालाङो अब्ला आरो नोंसोरनि गेजेराव फोथायनायाबो गैया जालांगोन रायजो राजाफ्रा फोथायनाय गैयै जालांगोन एक्टिंफ्रावल' मोजां एक्टिं खालामगोन मागोन मोजां माबा खालामगोन नाथाय माथो रिल मोगथां लाइफआव बिदिनो माथो जामारालाय बेबहारफ्रालाय स' बेबायदि साननाय फैगोन बा जेनेबा नों थियेटार बिगोमाखौबो सानगोन एक्टर एक्ट्रिसखौबो बुंगोन
दिनै गोबां मानसिफ्रा बुहुत कमेन्ट लिरदों फेसबुकाव नाय नोंथांमोनहा माबायदि कमेन्ट लिरदों आरो इउटुबाव नाय नोंथांमोनहा माबायदि कमेन्ट लिरदों गतिके बेफोरबायदि लिरजानो मा दरखार दङमोन स' ओंखायनो आंनिफ्राय थोरनो खावलायदों नोंसोरो आमेरिकायाव थानानै इण्डियायाव थानानै बेफोरबायदि जालायनाय बायदि जालायनाङा जों गासै बर' फिसाजोबखा गोरोन्थिखौ बयबो मावफ्लांखायो मानसिसो सोरबा जुदि गोरोन्थि मावफ्लाङा होनना बुङोबा बेनिफ्राय गाज्रिसिन माने गुन्दासिन माबा मोनसे मानसि गैया मुलुगाव सोरबा जुदि गावखौ बुंलायो आं दिनैसिम जेबो गोरोन्थि मावाखै आं दिनैसिम बेफोरबायदि गाज्रि मावाफेराखै गोरोन्थि मावाखै जुदि गावखौ बुंना लानो हायो बेनिफ्राय दुनियाव गाज्रिसिन आरो पापिसिन मानसि थानो हाया आङो बुंखाबाय दिनै ओंखायनो आंनि धोरोमनिफ्राय खावलायदों आङो नोंसोरो बेफोरबायदि आमेरिकायाव थानानै बिटिसिआव थानानै बेफोरबायदि नांलाय बायदि दाखालाम नोंसोरो दिनै बिटिसिनि मानसि गोजा गाबोन समखौनो कन्टेक्ट लालायनानै नोंसोरो मोनसे जायगायाव ज' रायलायनानै समादानफोर जेंनाखौ सुस्रांनो हायो आरो सुस्रांलायनायनि गेजेरजों नोंथांमोना माबा खालामदो स' बेबायदि बुंलायोबा जोंनि बर' समाजावनो लासिं सिं मोनसे बरनाम जालांगोन आरो बेयो जेनेबा ससियेल मिडिया जुगसो नालाय गुबुन जाथि माहारिफ्राबो मिथिगोन अब्ला दिनै गिदिर मोनसे आलायारन मोनसे मुं लालायलायनानै आलायारन थियाटारा बिदि जाबाय थैबायनो थैथेबायनो दा गोबां कुइसन सिखारदों नंमारगौबो गबांबा जुदि नेरसोन आरो लिना थांबानो थैमारोना आलायारन थियाटारा गोदान एक्ट्रिस लाफिननो हामारा नामा बिग कुइसन जादों बे मोनसे गिदिर कुइसन स' बिनिखायनो नोंथांमोनहा अनलायनानै रावनिबो मानसि नङा हिसाबै गावजों गाव हिसाबै गोजान गोजान थानानै बि प्रेसमिट दा होलायसै अननानै नोंसोरो मोनसे जायगायावहाय ज' जालायनानै मा खालामो नोंसोरो माने निमाहाफोर गावजों गाव निमाहा होलायलायदो आरोना सुद्रायलायदो सोर मोननांगौ मोननाङा बेफोरखौ नोंसोरो मोनलायनानै लालायनानै खालामदो आरो बेफोरबायदि बुंलायबाय थायोबा नोंसोरखौ जाम्बासो बुंगोन रोंनानैबो रोङै बायदि जाम्बानि अनगा नोंसोरखौ जेबो बुंनाय नङा आरोखि ओंखायनो आंनिफ्राय खावलायबाय अननानै नोंसोरो बेफोरबायदि दाजासै मोननैबो मोनसे जायगायाव नोंसोर थाब इमिडियेट नोंसोरो कन्टेक्ट खालामलायनानै लोगो हमलायनानै नोंसोरनि जेंनाखौ सुस्रांलायदो सोरहा बेसेबां मोननांगौ बे मोननांगौखौबो होदो आरो बिनिफ्राय सोलियो थाबसिनोबा थाबसिनलाय थाबसिनाबा थाबसिनला अके बिथांमोनाबो गोदान माखासे आर्टिस्टफोर लानानै सोलिदो आरोना थैनांगौ आलायारन थियाटारा बे नङा फोथैनांगौ बेबो नङा ओंखायनो आंनिफ्राय खावलायबाय अननानै नोंसोर थाबनो मिलायलायदो बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होलाबाय थानाया मोजां नङा बे आंनिफ्राय एसे बर' फिसा हिसाबै आङो नोंसोरखौ खावलायबाय गोरबोनिफ्राय प्लिज